वेलकाम बैक माय चैनल आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायहरबाय आरोना नै आं माने मा संनो नागिरदों बिदिब्ला आंजों लोगोसे नायलांबाय आं संनो नागिरदों अमाजों थारुन देसि आरो अमा देसि नङा थारुनजों संसै तेजपात बिलाइ होबाय आरो थारुनखौ होसनबाय आरोना फारसेथिं नायहरबाय आं नायहरबाय बिथिं फारसेथिं ओमफ्राय मोनसे मोनहां जाबाय थारुनजों अमाजों नै दाना टमेट'जों नाजों संनोसै आरोना आङो नाजों टमेट'खौ संनोसै बे फारसेथिंजाय थाव सेरबाय नै बिथिंजाय संनोसै दाउ लकेल दाउआ बेखौ संनोसै मोनसे दुन्दिया हरबाय ओमफ्राय एसे आलु हरसै आलु भाजा जानोसै आंहा ओमफ्राय अमा बेदराव जानोसै आं दरनैनो रावबो मबाइल हमग्रा गैयाबा हारसिं हमनानै जानांसिगोन जानायखौलाय मानोथो देखायबावनो नङा होमबा लोगोफोर लोंखांबाय उन्दुनोसै आरो दाना जोङो माखौ मिनिखो नै बिमा फिसा उन्दुबाय आरोना जोंहा थेंक इउ फर वाचिं गाइस